हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बे भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै जानो हागौ नोंथांमोना गोबाङानो हमदांमोनाखै जानांगौ। बेनिखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो, अब्लानो बे भिडिअनि सावगारिया मानि एबा माबोरै जानाय बेफोर गासैखौबो मोनथिनो मोनगोन। लोगोफोर, नोंथांमोन नुबाय थानाय बे मुंदांखा फावखुंग्रि करिश्मा बर' बिथांनि बे सावगारिया एबा बे सावगारिनि जाथाया रियेल नङा। मानोना दासान्दि बिथां करिश्मा बर' बिथांनि मोनसे बड' मुभिनि शुटिं सोलिगासिनो दङ। बड' सुंद' सावथुन आरो बे सुंद' सावथुन एबा शर्ट मुभिनिनो बियो मोनसे नुथाय एबा सावगारि। लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड जानानै थागोन। जेब्लानो बे सुंद' सावथुना रिलिज खालामजागोन अब्लानो नोंथांमोन फिन खेबसे आपडेट लानानै फैगोन। दायो बिथांमोननि बे सुंद' सावथुननि सोमोन्दैनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौ